mwgwni बयनिसिमबो गाहाम हामलाय हरनाय थाबाय जाबायबो नोंथांमोना जाहाथे बाहेराव फैयोबाबो बेबायदि बारा दुखु थानाङा लोंजा फुरथि खालाम जाबायलै आरो কি কবি आरो जोबखानायाव लागाव ब्लाड केन्सार होननांगौ ঠিক আছে थिंला जे बिथांमोना बिराद गाज्रि खबर नंगौब्रा नंगौ सैथो बाथ्रा जाबाय दिसदो मा गामिनि होनदों नोङो माबा जायदांपुर राङापारा राङापारानि पिठाबरापारानि बाजै बियो गरायसरनिफ्राय फैदों गरायसर ना बाजै गरायसर एसे गोजानाव तामिलनाडुआव खामानि मावनो फैदों नङाखै मालाय खस्थ'नो কটক ভয় নাখাও কেলা আমি সাবস্ক্রাইব কৰক লাইক কৰক ন আর লগতে ব্লেক আইম লাগে এখানে সাবস্ক্রাইব কৰি দিও আমি হয় নেকি সাবস্ক্রাইব কৰিবি দেই মই ভিডিও চালে সাবস্ক্রাইব কৰি দিম ঠিক আছে तामिलनाडुनि मन्दिरा नखाय मालाय इसोर इदिसो फुजियो नै बिदियावसो तामिलनाडुआव दंफां निम दंफां बायदिसिनायाव फुजियो दाख्लै बानायदों माने थियारि जायाखै इयावनो ओम नमः शिवाय होनो बिसोरो बेखौ बरिया बानायदों खिन्थु बरिया सिनारि खालामगासिनो गाबोन फुजा होगोन बिसोरो लागावबाय जोंना नै आसल मानि पार्टिलै mwgwni राननाय जादों लागावखायो गाइस एकदम mwgwni गाजा खादा नै फट'ग्राफार आरोना बियो देखाजोलैनि लागाव खामानि मावग्रा गोजा आरोना कम्पानियाव लागाव लागाव बङाइगाव माथो ओइ यो 23 नङा जाना 23 सो Good.